दिनै दिल्लीनि एम्स एबा अल इन्डियान इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइन्सेसआव CAPF एबा सेंट्रल आर्म पुलिस फोर्सेसफोरा मेगा ब्लाड डनेशन केम्पआव बाहागो लादों। देशनि गासै जायगायावबो सिनेमा हलफोरा 1 फेब्रुआरिनिफ्राय खुलिजेनबाय। फार्मार प्रटेस्टनि सायाव वर्ल्ड फेमास पप सिंगार रिहानानि ट्वीट खालामनायजों टुइटाराव हांगामा जादों। दिनै दिल्लीनि एम्स एबा अल इन्डियान इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइन्सेसआव CAPF एबा सेंट्रल आर्म पुलिस फोर्सेसफोरा मेगा ब्लाड डनेशन केम्पआव बाहागो लादों। दिल्लीनि एम्सआव खुंजानाय बे सानसेनि हाबाफारियाव ITBP, CRPF, BSF, SSB बायदि गुबुन गुबुन फोर्सफोरा भलन्टियारलि बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। BSFनि डाइरेक्टर जेनेरेल राकेश अस्थाना बिथाङा बयबो फोर्सफोरखौ साबायखर बावनायजों लोगोसे बयखौबो ब्लाड डनेशनाव बाहागो लानो थाखाय थुलुंगा होयो। बे ब्लाड डनेशन केम्पआ एम्सनि जवाहरलाल नेहरू अडिटोरियामाव जागासिनो। दिनै फुंनि 8 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8 रिंगासिम बे केम्पआ सोलिगोन। साथियों, मुझे यह जानकर बहुत खुशी है कि ऑल इंडिया इंस्टीट्यूट ऑफ मेडिकल साइंसेज नई दिल्ली के द्वारा तारीख 3 फरवरी 2021 को एक मेगा ब्लड कैंप का आयोजन किया जा रहा है। रक्तदान एक महान कार्य है, इसे जीवन दान की भी संज्ञा दी जा सकती है। हमें इस यज्ञ में शामिल होना चाहिए और आगे बढ़ के रक्तदान करना चाहिए। मुझे आशा नहीं परंतु विश्वास है कि BSF के जवान और देश के अन्य नागरिक इस महायज्ञ में शामिल होंगे और रक्तदान करके इस यज्ञ को सफल बनाएंगे। देशनि गासै जायगायावबो सिनेमा हलफोरा 1 फेब्रुआरिनिफ्राय खुलिजेनबाय। इनफरमेशन ब्रडकास्टिं मिनिस्टार बिथां प्रकाश जावडेकरआ फोरमायनाय बादिब्ला सिनेमा हलफोरा कोविड गाइडलाइन्सफोरखौ मानिनानै सोलिनो नांगोन। बे गाइडलाइन्सआव गासै सावथुन नायनो थांग्राफोरनि फनाव आरोग्य सेतु एप्लिकेशना थानो नांगोन। फेस मास्क आरो सैनिटाइजार लानायजों लोगोसे बयबो ससियेल डिस्टेंसिं मानिनो नांगोन। बेजों लोगोसे अनलाइन पेमेन्टनि थाखाय भारतनि इनफरमेशन ब्रडकास्टिं मिनिस्टार बिथाङा बोसोन होयो। वर्ल्ड फेमास पप सिंगार रिहानानि फार्मार प्रोटेस्टनि सायाव ट्वीट खालामनायजों देशनि गोबां सुबुङानो गोमोदों आरो बाख्नायदों। नाथाय गोबाङानो बिथांखौ बे ट्वीटनि थाखाय निन्दाबो खालामदों। मैया हराव खालामनाय बे ट्वीटआव रिहानाया फार्मार प्रोटेस्टखौ लानानै मानो रावबो सावरायाखै होननानै टुइटाराव सोंलु दिखांदों। बिथांनि ट्वीट खालामनायनि उनाव ग्रेटा थुनबार्ग, जाय बुहुमनाङै क्लाइमेट चेन्ज एक्टिविस्ट बायदि सिनाय जायो, बिथाङाबो फार्मारफोरजों लोगोसे गसंथादों होननानै मोनसे ट्वीट खालायो। मख'नो गोनांनि फार्मार प्रोटेस्ट जायखौ लानानै भारत हालामायाव गोबां हांगामा जागासिनो दं, बे प्रोटेस्टआ फैगौ 9 फेब्रुआरि खालाराव 6 दान जासिगोन। ब्यूरो रिपोर्ट, डेमोक्रेटिक BTC।